आफाद मोननैजों इंटरलक्यूटर आरो अफिसारफोरा रायलायबाय जोंनि हाथियार हमग्रा सिजफायाराव थानाय आफाद मोननैजों आरो जोंजों डेमोक्रेटिक अर्गेनाइजेशन पिपल जॉइंट एक्शन कमिटी एबसु आरो यूपीपीएल जोंजों सरकारा राजनाथ सिंह होम मिनिस्टारनि प्रेजेन्सआवनो रायलायनो गोनां जादों। दिनै नोंथांमोना आङो बुंगोन अल इंडियायाव रायजो बिग्रा कुनु हारिजों दिनै गभर्नमेन्टआ रायलायाखै पलिटिकल लेभेलाव एनएसियानजों इंटरलक्यूटरा रायलायगासिनो दङ। विदर्भआ बिथांमोनाबो बीजेपीनो भट होदोंमोन 2014आव दिनै नितिन गडकारिया गाव लिरनानै होदोंमोन आं एमपि देरहायोबा मन्त्रि जायोबा विदर्भ रायजो सोरजिगोन। दिनै नितिन गडकारिया दिल्लीयाव मन्त्रि विदर्भ रायजो बिग्राफोरजों रायलायाखिसै गोरखालेन्डनि सावरायनाय जायाखै। गोरखालेन्डआवबो बीजेपीनि एमपि देरहादोंमोन आलुवालिया होननाय सासे मानसि बीजेपी नेताया फैनानै बिथांमोननो लिरना होदोंमोन जोङो समतायाव थाङोबा पावाराव फैयोबा जोङो माने गोरखालेन्डखौ सोरजिगोन। बिथांमोनाबो गोरखालेन्डखौ दिनैसिमबो सोरजियाखै सावरायनायबो जाबावाखै। गोरखा लिडारफोरखौ दिनै बिथांमोना गावस्रा होनानै गावसोरनि गेजेरावनो बुलाय होनानै दिनै गोरखालेन्ड मुभमेन्टखौनो थेर बेथेर खालामबाय। बिथांमोननि नेताफोरा दिनै खारखोमानानै थाहैनो गोनां जाबाय। त्रिपुरानि दिनै खोथा त्रिपुरायाव दिनै आईपीएफटीआ सोमावसारदोंमोन सोमावसारै बावैसो त्रिपुरानि एसेम्बली इलेक्शननि सिगाङाव सुक्ति जाबाय जे सरकार फैयोब्ला केबिनेट मोनसे कमिटि बानायगोन पलिटिकल लेभेलाव आरो त्रिपुरालेन्डनि इस्युखौ सल्भ खालामगोन। इलेक्शना देरहाबाय सरकारा दाबाय बिथांमोननोबो मन्त्रि होबाय नाथाय सरकार दाखांनायनि उनाव दिनै आईपीएफटी जोंनि त्रिपुरा बिदा फंबायफोरजों बीजेपीआ बुलायनो हमबाय बिथांमोनखौ जेलाव जोबनो हमबाय बिथांमोनखौ बमा होनो हमबाय। बेबायदि थासारिसो जाबाय त्रिपुरायाव केबिनेटबो कमिटि दायाखिसै जेबो दायाखिसै। बिथांमोना गुवाहाटीयाव दंफैयो मन्त्रिफोरबो मैया दाखालिनिफ्राय दिनै फैनो होनदोंमोन माबा मोनसे उसुबिदा जाबायनो गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टनि सोरबा मन्त्रिजों रायलायनो नागिरनानै बिथांमोना लामा ससेनिफ्राय गिदिंनानै थांफिनबाय। दा बिनि गेजेराव नायोब्ला दिनै मोनसेल' ग्रुपजों मोनसेल' माहारिजों भारत सरकाराव खनथाम खनब्रै सावरायनाय जाबाय गोदान सरकार फैनायनि उनावबो बे जाबाय बर'फोर। दा नंखायनो रायजोफोर बे सोमावसारनाया बर'फोरनि ओरैनो थाङाखै सोमावसारनायखायनो जोंजों गभर्नमेन्टआ रायलायनो गोनां जादों आरो रायलायनो गोनां जायोबा सलुसनखौ बरननांगोन। बेयो सोमावसारनायनि मोनसे देरहासारनाय। दा बेखौ जों रायजो राजानो खोन्थानांगौ जोंनि बिबान रायजोफोर। थांनाय जुलाइ मासनि 5 अक्ट'आव जेरा रायलायनाय जायो गोबां खोथा सावरायलायनाय जादों दान्थे बिदान्थे जादों अफिसारफोरजों आरो बेनि गेजेराव जों सोंदों राजनाथ सिंहखौ नोंथाङाथ' प्रमिस खालामदोंमोन दिनै नोंथाङा मा बुङो जों राजा लामायाव फैफिननांगोन ना बिनि सिगाङावनो सलुसना जागोन। जोङो सासे मन्त्रि बिदों गोदो बड'फानि समाव सानसुमा इउजिदामोननि समाव सोरबा मन्त्रि होदोंमोननो बै मन्त्रिफोरजों रायलायनानै सलुसननि लामाया फैदोंमोन। जों बुंदों जोंनोबो सासे मन्त्रि हो केबिनेट मन्त्रि। बिथाङा बुंबाय आं मन्त्रि होआ आंनो दायित्व लागोन आंनो सावरायगोन नोंथांमोननि सायाव आंहा बिबान दङ गावनो जासिनानै बुंदों। अब्ला जों बुंदों वेल एन्ड गुड मोजां खोथा सासे इन्डियानि जुदि होम मिनिस्टारा बेबायदि दायित्व लाबायबा मोजां खोथा। नाथाय रायजोफोर दिनैनि इन्डियानि जि पलिटिक्स बे पलिटिक्सखौ हिन्दीयाव जुमलाबाजी पलिटिक्स होनदों ओरैनो बुंग्रा मा रायजोफोरखौ थगायनानै राजनिति खालामग्रा मोनसे राजनिति इन्डियायाव सोलिगासिनो दङ। दा बिथाङा बुंदोंमोन 2.5 मासनि गेजेराव नै खावसे दाननि गेजेराव नोंथांमोनजों रायलायगोन बिनि गेजेराव जोङो आसाम गभर्नमेन्टजों रायलायबावनानै लानिसै। अफिसारफोरनिफ्राय खोनादों आङो आसाम गभर्नमेन्टजों खननै गाहाम रायलायबायनो नाथाय जोंखौ बिथांमोना नैबे सेप्तेम्बरनि जोबनाय फारसे जोंखौ लिंनांगौमोन जोङो दासिम जेबो इंगित मोनाखै जायनि थाखाय जोङो सम जोबनायनि सिगाङावनो दिनै सोमावसारनायनि हाबाफारिखौ लाग्रोबाय जाहाथे बिसोरखौ जोङो एलार्ट खालामनो हायो। It's a message to the government of India and government of Assam. Keep your promise. नोंथांमोननि समायखौ लाखि। जी समय जो वादा आपने किया था वो वादा हमने भूला नहीं। शायद आप भूल चुके होंगे क्योंकि आपकी राजनीति में भूलना ही आपका एक प्रोजेक्ट है ये आपका एजेंडा है। आप लोग वादा करके भूल जाते हैं हमने नहीं भूला। नरेंद्र मोदी जी मंगलडे में आके बोले थे
यहाँ बोंगाईगांव में आके बोले थे अगर बीजेपी सत्ता में आते हैं, हम लोग सरकार में आते हैं, आएंगे तो हम लोग बोरो समस्या का हल निकलेंगे, बोरो समस्या का समाधान करेंगे। गोरखालैंड में जाके बोला था गोरखाओं का जो सपना है वो मेरा भी सपना है। नरेंद्र मोदी जी ने ही बोला था, हमें याद है। आपने बोला था अच्छे दिन आने वाले हैं, आपने बोला था सबके साथ सबके विकास, लेकिन यहां कुछ नहीं दिख रहा है हम लोगों को। हमने इंतजार किया आपको 4 साल, 5 साल होने जा रहा है। ऐसा धोखाबाजी मत कीजिए अपने नागरिक के साथ, अपने सिटीजन के साथ। ये भारत वर्ष जो है ये दुनिया के सबसे बड़ा लोकतंत्र है और सबसे बड़ा जो सबसे ऊंचा जो लोकतंत्र है, इसके नेता अगर इतने झूठा निकलेगा, इससे बुरा दुनिया में शायद कुछ और नहीं हो सकता, ये हम लोग मानते हैं। तो राजनाथ जी को भी हमारा ये मैसेज है, आप जब बीजेपी का प्रेसिडेंट हुआ करता था सन 2014 में, उसी टाइम में आपने वादा किया था बोडो लोगों से, एनडीपी से, आपसू से, यूपीपीएल से, हम लोग का नेता के साथ आप लोग ने वादा किया था अगर हम सत्ता में आते हैं तो बोडो का समस्या हम समाधान करेंगे। बीजेपी ही एक दल है, एक पार्टी है